माहारियारि आफादफोरनिसिम जोंनि बर'नि गौथुमफोरनिसिम जे डायग्नसखौ सोरनोबा होलायनाया थिग जाया। टाइम टु टाइम रायलायनांगौ, रादाबफोरखौ लालायनांगौ। रादाब लालायाबा, सावरायलायाबा बावसो गोरोन्थिफ्रा बा गोरोन्थि साननायफ्रा बिदियावसो सोमजियो। ओंखायनो बिनिफ्राय गोजान जानांगौबा रायलायनायखौ खालामथारनांगोन ना बे। आरो खौसेथिनि आंखालखौ जेराव जों मोनदांदों आरो खौसेथिनि आंखाल थानायनि थाखायनो ओरैनो बे बाथ्राखौ बबेनि सर्सनिफ्राय मोनदों आं बेखौ बुंनो रोङा। 2 लाख 3 लाख बिदि थाखा होनायाथ' जोंनि बर' फोसावथाय गावहाय खुंथाया जोङो दासिमाव 15 कौटि 50 लाख रां आरो बेखौ जों धुबुरीनिफ्राय सौदियासिम आरो जोङो गासै 36 कनस्टिटुएन्सि दं बर' फेस्टिभेल अट'नमास काउन्सिलाव। धुबुरीनिफ्राय सौदियासिम आरो बराग सेरफां बेखौ माने लाफानानै जोङो खामानि मावनांगौ। बे राङा बेबायदि जोङो बर' लाइमोनफोरनो गोबां दं दा एसेबां गोबां बर' लाइमोनफोरनो जोङो बिदि होनो हागोनसै बे माने जाथावा नंखाया। सोरबाया बोरैबा बुंदोंबा आं बुंनो रोङा बहाय सर्सनिफ्राय बुंदों आंनिफ्रायथ' आं बुङाखै बा जोंनिफ्राय आं बुंनाय बायदि मोनाखै। सोरबा रिमट खालामदों नामा, सोरबा बिदिनो डाइग्नसनोबो बिदिनो बुङो, प्रपागान्डाबो खालामो, नाथायबा बे सैथो नङा बेखौ आङो रोखायै बुंगोन। मानोना जोंनि हालोदा थोना रांखान्थि जे जोङो सोरखारनिफ्राय मोनो एसअपिटि फान्ड, बे एसअपिटि फान्डआ जोंना बुंनो थाङोब्ला 15 कौटि 50 लाख रां। बे 15 कौटि 50 लाख रांखौ जोङो ओरैनो दा फिसा फिसा जे खामानिफोर मावदों बे खामानिफोरखौ मावनायावनो थोबावखाया। ओंखायनो बेयो बबेबा सर्सनिफ्राय एसे दाय दरसोनो होननानै बुंनाय ना मानाय आं बुंनो रोङा। जायखिजाया बे सैथो नङा आरोखि। बेखौथ' जोंथ' लुबैनायाथ' लुबैबाय, बिबाय, सरकाराबो खालामनो होनबाय। नाथाय जेब्ला जोंनि खामानि मावनायफ्रा दा जाय जेंनाफोर नुजादों, हमना लादो नोङो सनितपुर बिश्वनाथखौ गालांनानै जों बोरै खालामो? खालामनांगौबा बेवहाय जोंनि माहारि आफादफोरनि मोनसे जोंनो गनायथि बेखौबोथ' नांगोन। आरो फारसेथिंजाय राभा हासोआव थानाय गवालपारा साउथ कामरुपनि बर'फोरनि जेंनायाबो दाबो सुफुंजायाखै। बिथांमोनहाबो दाबो आद्रा जानानै दङ। दा बिथांमोना राभा हासोआव थानाया मोगथां जागोन बर' कसारि अनसाय गामोनखौ थानाय रोखा जागोन। बेखौ गिबि मन्त्रि मानगोनां बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया थांनाय बिसायख'थि जि जालांबाय जोंनि आसाम एसेम्बलिनि बेनि सिगां बाथ्रा होदोंमोन। दा बे रायलायनाया दाबो आबुं महर मोनाखै, रायलायगोन होननानै बाथ्रा बुंनाय दङ। आं सानदों थाबैनो रायलायगोन। नैबे दैबाना दाथ' मोनसे गाज्रि मोनसे थासारि दैबानानि बेवहाय जों बयबो मुखुब जानानै दङ। बिनि एसे उनावनो जानो हागौ रायलायगोन। रायलायोबा जों जोङो गवालपारा साउथ कामरुपनि बर'फोरनि जेंनाखौबो बर'निनो जेंना बे रोखा जायाबा जोङो बिसायख'थिखौ लुबैयोबाबो जोङो बोरैहाय आवगायगोन बे बा मोनसे सोंनाय फैयो। दा जोङो माखासे मानसिफ्रा बिदि बुंनो नागिरदों 5 बोसोर जाबाय, बारलांबाय, बिसायख'थिया खुंनांसिगौ, बे 2 3 मानसिजोंनो सामलायनायखौ लुबैयो नामा होनलायनाय बाथ्राफोरखौ जों खोनायो। नाथाय बियो जोंनि बाथ्रा नङा। जों जेसेबां हायो नाजादोंबो आरो बिसायख'थिजों थांनो नाजादों, नाथाय जोंनि गेजेरावनो जेंनाफोरखौ जोङो स' खालामनानै आवगायनांगौआव दाबो बियो रोखा जाजोबाखै, जाफुंनायसिम जों थांनो हायाखै बे बाथ्रा। ओंखायनो जोङो लुबैदोंमोनबाबो बिसायख'थिनि जि मोनसे हाबाफारि खुंहैनाय बेयो सम लाबावगोन। मानोना एसे आगोलावसो बुंबाय आङो, नैथि खोलोबनि गामि फोसावनायाबो जायाखै। आद्रा खिसा गालांनानै जोङो बिसायख'थि खुंनायखौ मालाय बोरै लुबैनो हायो? बेखौथ' सोंनाय फैयो। ओंखायनो बेयो एसे सम लाबावगोन। आंनि नुहरनायाव ओरै गभर्नमेन्टआथ' नै दा मिसिं आरो मिसिं अट'नमास काउन्सिल, अट'नमास काउन्सिलजोंनो ज' खालामफानायनिबो बाथ्राबो बुंदोंमोन। जोंनानो खामानिया आद्रा जेराव दङ। जोङो लुबैमालाय बहा जों लुबैनाय बायदि जानो बाथ्रा। जोंथ' बिनि बागै जोंनि बिफानारि मन्थ्रि डक्टर मनज पेगुजों गोबां खेबबो रायलायबाय। आरो बिथांनो जोंनि जि मोनसे डाटा जों कालेक्ट खालामदों आरो जोंनि बर' फोसाव अनसाय गावहाय खुंथायनि जानानै जोङो मानगोनां अनिल बसुमतारी बिथां जोंनि एजुकेसन जाय माने इनचार्ज EM बिथाङा जोंनि मासिगिरि काउन्सिलनि बिथांनि दैदेननायाव बेरायजोबनायानो जाबाय जोङो।
बर' फोसारि अनसायगाव आफादनि सिङाव जेसेबां जोंनि जिल्लाफोर दङ बे जिल्लाफोरनि सिङाव थानाय बर' थुनलाइ आफादजों बर' फरायसा आफादजों खौसेथि बर' सुबुं आफाद गासै बर'नि गोरों गोराफोरखौ लानानै गिदिंखांबाय खेबसे आरो डाटा कालेक्ट खालामखांबाय। बे डाटाखौ लानानैबो मन्थ्रिजों रायज्लायबाय, मन्थ्रिनोबो गथायना होबाय। दा बे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय मन्थ्रिया खोथा होदों रायज्लायनायखौ रायज्लायबाय थालांनांगोनबो आरो बेसेबांसिम मा खालामनो हायो जोङोबो नारसिनबाय थानांगोन आरो खामानिखौ मावनांगोन। दा जोंनि नुनायावथ' जेंनायाथ' जेनुइन जेंना, बर' बिजोंहा जेंनाया जोबनायबो नङा आरो बिनि थाखाय सुस्रांनाय लामाबो लानांगौ थागोन आरो नारसिननांगोन जोङो माहारि आफादखौ खामानि मावनो। आरो जों खौसेयैसो जेब्ला खामानिखौ जोङो नारसिननानै मावगोन बेवहायसो जाफुंनाया दं। खावलायनाया थागोन जोङो जेंना दं होननानै जेंनाखौ नायनानै थानो हाया, बिनि सुस्रांनाय लामायाबो थायो आरो बे सुस्रांनायनि लामाखौ लानो थांनायाव खौसेथिनि गोनांथिनि बाथ्रा फैयो। दा बेनिखायनो जोङो जयै खामानि मावलांनांगौखौसो आङो बुंगोन आरोखि इयुनावबो सोलोंथाइनि जि मोनसे आयदा बेखौ लानानै गेजेरजों दाइनिसो रादाब मिथिनायनि सिगां खोनासंगिरि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावबाय बर' फोसारि अनसायगाव खुंथायनि जानानैहाय। ओरैनो बर' फोसारि अनसायगाव खुंथायनि दानि थासारिनि बागै बुंनो बाथ्राफ्रा नैबेफोरखौ जोङो सावरायबोबाय थादों सरकारजों, सरकाराबो जोंनो खोन्थादों। थाबैनो बिसायख'थिनि बाथ्रा बुंदों। नाथाय फारसेथिंजाय जोङो माखासे खामानिखौ मावख'नानै लानो हायाखै बुङोबाबो बांद्राय बुंनाय जानाय नङा। जेरै गामि फोसावनायनि हाबाया आद्रा जानानै दङ। गिबि खेबनि बा गिबि खोन्दोनि गामि फोसावनाया जाखांलांबाय बियो। गं 958 गामिखौ सोरखारा फोसावखांबाय। ओमफ्राय 166 गं गामिया फोसावजानो गोनां दङ। बेनि अनगायैबो जोङो सनितपुर बिस्वनाथनि बाथ्रा रायलायबाय थायो। खौरां बिजोंफ्रावबो बेखौ लानानै एसे गोरोन्थि सानलायनो नागिरनाय एसे बेबायदि रादाब ओंखारनायबो नुनाय जादों। गुबैयैहाय बेफोरखौ दाजाब दानख' खालामनानै नायोबा सम एसे लाबावगोन। सोरखारा बाथ्रा होदों, गिबि मन्थ्रि बिथाङा बुंदों जे थाबैनो बिसायख'थिखौ खुंनानै बर' फोसारि अनसायगाव खुंथायखौ बानायना लानांसिगौनि बाथ्राखौ जोंखौ बिथोन होबाय थादों बा बुंदों। नाथाय फारसेथिं जोङो जोंनि बिफानारि मन्थ्रि डक्टर मनज पेगु बिथांजोंबो रायलायदों। आसामनि जोंनि मन्थ्रि मानगोनां बिस्वजित बिथांजोंबो जों रायलायदों। रायलायनायनि गेजेरजों जोङो बाथ्राफोरखौ फोरमायबोदों जे जोंनि गामि फोसावनाय जाजोबाखै। नैथि खोन्दोनि गामि फोसावनाय जानो गोनां दङ। बे नैथि खोन्दोनि गामि फोसावनाया जोबखांनायनि उनावसो बिजाबखौ दानायनि जि मोनसे खाबु फैगोन बा लानो हागोन। दा गामिया जेराव फोसावजाजोबाखै, आद्रा बबेखौबा गालांनानै बबेखौ लानानै बिसायख'थि गेलेहैनांगौ बा बिसायख'थि खुंहैनांगौखौबो मोजां नुनाय जाया। दुखुफोरखौ जोंनि गेजेराव मोनलायनायनि जि मोनसे खाबु दङ, बे दाजाथों बेखौ नोजोर होनानैहाय जोङो खेबसेयैनो लांखानानै बिसायख'थिसिम जोङो थांनायखौ लुबैदों आरो बे हिसाबैनो जों खामानि मावगासिनो दङ। खौसेथि बर' सुबुं आफादाबो आरो बर' फरायसा आफादनि जोंनि जिल्लानि दैदेनगिरिफोरजों गोबां जायगायाव जोङो थांनानै सावरायनायफ्रा बबेबा जायगायाव जादों, बबेबा जायगायाव जायाखै बेखौबो बुंनांगोन। नाथायबो जोङो ओरैनो बाथ्राफोरखौ फोरमायलायनाया जाबाय थादों। दा बाथ्राया जाहैबाय आं बुंनो लुबैनाया जोङो बाथ्राफोरखौ जेब्ला गोलाव जायो, गोबाव जायो, रायलायनायफ्रा गेप थायो, बेवहाय बायदिसिना साननायफ्रा जोंखौहाय मालाबा समाव एसे गोरोन्थि सानहोनायफ्राबो जायो। रायलायनाया जोंनाबो जेरैबायदि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खौसेथि बर' सुबुं आफादजों ज' जानानै रायलायनांगौ, बेफोर सम सम जानो हागौ बबेबा गेपिं थादों, जायनि जाहोनाव बे गोरोन्थि साननायफ्राबो फैनो नागिरदों। आं बिदिबायदिबो मोनदों आरोखि। नाथाय खोथाया जाहैबाय जोङो जेंनाखौ लानानै ज' ज' रायलायनायाथ' जाबाय थानांगौ आरो फारसेथिं जोङो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय गोरोबथा, बिटिआर गोरोबथा, बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफाद, एनडिएफबि नि मोनब्रै हान्जा आरो खौसेथि बर' सुबुं आफाद जथायनो जोङो गोरोबथाखौ जेराव खालामदोंमोन। नाथाय आं नुनायाव जोंनि गेजेराव रायलायनायफ्रा बाङाय अनजिमानि बुङोबा बांद्राय बुंनाय जानाय नङा। जेंनाफोरखौ लानानै रायलायनाया बा रोखा जानांगौनि थाखाय सावरायनायफ्रा सम सम गेपिं जायाखै, जादों बायदि आंनि गेजेरावहाय। दा बेखौ जोङो
रायलायनानै थिग खालामलायनांगौ। रावबो बावहाय दाय दस होलायनानैथ' जेबो जाया। जोङो रायलायबानो बे जेंनाफ्रा फोजोबनानैबो लानो हायो। आरो जोङो जेब्ला रायलाया बावहायसो जेंना दङ आरो रायलायनांगौ। ओंखायनो रायलायनो आं खावलायगोन दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खौसेथि बर' सुबुं आफाद आरो एनडिएफबि नि हान्जाफोरखौबो लानानै रायलायनांगौ बेखौ आं लुबैयो आरो। दा दिनैनि नैबे समावहाय जोङो बेखौनो नुदों सरकारनि जि मोनसे एटिचुड बा बिथांमोना मावना होनो नागिरनाय बे मोनसे जोङो सानोबा पजिटिभआनो दङ। नाथाय माखासे आद्रा थालांनाय जि जेंनाफोरखौ गामिनि जि मोनसे नैथि खोन्दोनि फोसावनांगौखौ फोसावालासिनो बिसायख'थिसिम थांनांगौबा बेवहायबो जोंहा गोरोन्थि जानो हागौ जागोन बेखौ जों नुहुरदों। ओंखायनो थाबैनो दुलाराय बर' फरायसा आफाद खौसेथि बर' सुबुं आफाद एनडिएफबि नि हान्जा रायलायोबा मोजां आरो बेखौ माने माहारि आफादफ्रानो ज' जानानै रायलायनांगौ। जोंनि लेभेलनिफ्राय रायलायनाया बबावबा जानो हागौ एसे आजावजायै बा जाथाव दिनैहाय जोंथ' खुंथायावबो थाबाय राजखान्थिनि बाथ्रा बुंनो थाङोबा आरो दोलो हिसाबैबो जोङो बिजेपिआव दा थानाय जाहैबाय। बे जाहोनाव रायलायनायफ्रा जोंजों बा जोंनि लेंहरनायाव रायलायनायफ्रा बारा आजावजाथाव जायाबो जानो हागौ। ओंखायनो माहारि आफादफ्रानो ज' जानानै रायलायनानै रोखा जायोबा मोजां बेखौ लुबैनाय जादों। दा बेनि अनगायैबो आं बाथ्रा बुंनो लुबैनाया जोङो आं दहायनो एसे बुंदों दाय दस होलायनानै जेबो जानाय नङा रायलायनांगौ। आरो बाथ्राया जाहैबाय माखासे बाथ्राफोरखौ बिजिरनानै नायोबा जोङो नेयाखै नङा नेबोबायबो रायजो राजाया। जोङो 1993 मायथाइनिफ्राय बिएससि गोरोबथानि उननिफ्राय बेनि उनावहाय 2003 मायथाइ बावहाय बिटिसि गोरोबथा आरो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोरोबथा बे गोलाव समखौ जोङो नेलायबोनाय जाहैबाय। थांखियाथ' बेनो जोङो बड'फानि जि मोनसे सानस्रिखौ बिथा खालामनानै बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि दानायनि जि मोन्थोर बेखौ लानानैनोथ' जों खामानि मावो। बे बाथ्राया जाहैबाय माने जोङो मावबोनायनि जि लामा बे लामाया दोंसेयानोल'मोनब्लाबो जोङो खौसेथिखौ लाखिनानै खामानि मावबोनांगौ। बबावबा नङा बबावबा जोङो जे फेलें जादों बेखौथ' जोंथ' नंखाय बुंनो हाया। सैथोखौथ' जोङो गनायनानैबो लानांगोन। नाथाय बिब्दि होननानै नाजानायखौथ' जों नागारनो हाया। नाजानानैथ' जों खामानि मावनांगोन आरो नाजानानै खौसे खामानि मावोबाथ' जाफुङैनि बाथ्रायानो गैया बे बाथ्रा। ओंखायनो जोंनि मुंख्लंफोरनि जिउ बाउलांनाय रायजो राजानि गिलु बालु खैफोद गोनां गोब्राब थासारियाव आलादा रायजो नागिरनाय जों जि सोमावसारनायाव बाहागो लाबोलायदों बा जों बाहागो लाबोदों बावहाय जेरैबायदि जेंना जेथोजों मोगा मोगि जानानै फैनाय बेफोर बाथ्राफोरखौ जों गोसोखांनानै बेसेबांसिम जोङो जोंनि गेजेराव खौसेथिखौ लाखिनानै साबसिन खामानि मावलांलायनो हायो बेनि फारसे नोजोर होलायनानै बा सानलायनानै खामानि मावोबा आं सानो गोरलै हाबा नङा। नाथाय जाफुंनायाबो जोङो बुंनांगोन जाफुंथारा बेखौथ' जोङो बुंनो हाया। बाथ्राया जाहैबाय जोङो दैदेनगिरिफोरनि सायाव बा दैदेनगिरिफ्रा ज' जानानै जेंनानि सायाव रायलायनायनि गेजेरजों थांखि लालायनानै जों खामानि मावोबाथ' दिनै नङा गाबोन सानसे माब्लाबाथ' जाफुंनायखौ जोङो मिजिं लानो हाथारो बे सैथो बाथ्रा। नाथाय आंनि नुनायाव दिनैबो खौसेथिनि आंखाला दङ। जोङो खौसेथिनि बाथ्रा बुङो, ज' जालायनाय खामानि मावनायनि बाथ्रा बुङो, बुहुमनि बर'फोरखौ खौसे जानायनि जोङो स्ल'गान होयो, गाबख्रावो जोङो, डेम'क्रेसिनि बाथ्रा बुङो, सुबुं मोनथायनि बाथ्रा बुङो, संबिजितनि बाथ्रा बुङो। नाथाय जोङो बाथ्रा बुंनायजों मावनायजों गोरोबहोनो हादोंना हायाखै बेबोथ' बिजिरना नायनो गोनां बाथ्रा। ओंखायनो बाथ्राखौ जों जेरै बुङो मावनायाबो जोंना जुदि जानो हायोबा मोजां आरो नाजानांगौ बेखौ जों लुबैगोन। आरो आंनि खावलायनाया बे थागोन माहारियारि आफादफोरनिसिम जोंनि बर'नि गौथुमफोरनिसिम जे दाय दसखौ सोरनोबा होलायनाया थिग जाया। टाइम टु टाइम रायलायनांगौ, रादाबफोरखौ लालायनांगौ। रादाब लालायाबा सावरायलायाबा बावसो गोरोन्थिफ्रा बा गोरोन्थि साननायफ्रा बिदियावसो सोमजियो। ओंखायनो बिनिफ्राय गोजान जानांगौबा रायलायनायखौ खालामथारनांगोन ना बे। आरो खौसेथिनि आंखालखौ जेराव जों मोनदांदों आरो खौसेथिनि आंखाल थानायनि थाखायनो